नोंथांमोनहा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सरकाराव फैयोबा मा मावनो थांखि लादों हारिमु हिसाबै? इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव फैयोब्ला माने गभर्नमेन्टआव फैखासिगोन फैबाय जाय हक नोंथांमोननि बे मा होनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय इन्टारभिउ लानो थाखाय आङो नोंथांमोनखौ हामबाय होबाय अरायबो नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिया थांनानै थाथों बयनोबो बेनि गेजेरजों बयनोबो गियाननि आदारफोरखौ होबाय थानो हाथों आं बेखौनो हास्थायग्रोबाय। दा नोंथाङा जे सोंदों माने इउपिपिएलआ गभर्नमेन्टआव फैयोब्ला मा खालामगोन दा बेखौथ' आं गोलावै रग' रग' थख' थख' बुंलिया। हारिमुआ जायखिया हारिमुआवथ' जोंहा गोबां मावनांगौ थाबाय जेबो मावबोनो हायाखै। दिनै जोङो एफा एनै फिसा फिसा सिनेमा हल लुनायनि खोथामोन जों मोनबोआखिसै। एफा एनै बे जायफोर खनग्राफोर मोसाग्राफोर आखिग्राफोर इसेबो माने गभर्नमेन्टनि सरकारनि माने अनसुंथाइ जों मोनाखै। बे अनसुंथाइखौ जों मोनगोन होननानै सानो आरो जों बे अनसुंथाइखौ मोनोब्ला जोङो बर' हारिमुखौ मोजाङैनो माने जौगालांनायाव जोङो हाबा मावगोन आरो जोंनि बर' हारिमुल' नङा जोंनाव जेनेबा नायदो सावथालफोरनि हारिमु दङ, राभाफोरनि हारिमु दङ, सोरनिबा दं। बिथांमोनहाबो गाव गावनि हारिमुफोरखौ हारिनि महरखौ मोजां रोखोमै लाखिलांनायाव समायना खालामनायाव हेफाजाब मोनगोन इउपिपिएल गभर्नमेन्टनि दारै बेखौनो जों आसा खालामनानै दङ आरोखि। जेरै गावनि समस्थियावल' नङा जेरावबो बाहाथो डेभेलप जादों डेभेलपथ' जाखायाखैनो जेबो जायाखै जेरैबायदि जानांगौमोन मावद्रायाखै नङा एफा एनैनो मावबाय खिन्थु जेरैबायदि मावनांगौमोन जेरैबायदि खालामनांगौमोन बेखौ बे मावनो हायाखिसै। खिन्थु एबारनि इउपिपिएल गभर्नमेन्टआनो आलदा अरायबो बियो मोजां खामानि मावगोन जायखौ जों सोलायनाय होनगासिनो दं। गभर्नमेन्ट सोलायनायखौ जों नुवाखै जोंनि थांनानै थानायनि राहा लामा जोंनि सोलिनाय बेफोरनो सोलायगोन आरोखि बे रोखोम आरोखि। सारखौ सासे बर'नि कमेडियान आर्टिस्ट होननानै सिनायो नाथाय नोंथाङा राजखान्थियाव फैनायनि उद्देश्यआ मा? एक्सुवेलि बे आं डाइरेक्ट राजखान्थियाव फैदों होननानै बुङा मानो होनबा आङो हारिमु हिसाबै माने जोंहा जोंनि मोन्थायखौ माने बेवहाय हेफाजाब होनानै जों गभर्नमेन्टआ मोजाङै मावगोन हिसाबै जों हारिमु हिसाबै जों दा बेखौ आसा खालामदों आरोखि। दा जानो हागौ केम्पिंआ जेनेबा पलिटिक्स इउपिपिएलनि नाथाय थेवब्लाबो जोंहा एक्सट्रायै हारिमु आफाद हिसाबै जों हेफाजाब होफादों आरोखि। दा आंनि लुबैनाया बेनो जों हारिमुआबो बे लोगोसे माने हेफाजाब होफानानै फैगौ जेला इलेक्सनाव देरहायो जेला गभर्नमेन्ट जायो होमब्ला जोंनि हारिमुआबो जोंबो एसेबाबो बेजोंनो डेभेलप जाफायो जोंखौ मावगोन बिसोरो बिदि साननानै जों आसा खालामनानै जों दिनै सिदा सिदायैनो जोङो हेफाजाब होनाय जादों आरोखि।